नोंथांनियाव फेटि लिभार एलार्जिनि जेंना दं नामा? जुदि नोंथांनियाव बेफोर जेंनाजों मोगा-मोगि जानांदों एबा भुगिनो गोनां जादों अब्ला नोंथाङा जानानै हो सिर'था एबा महाथिथा। गोबाङानो सिर'था एबा महाथिथाखौ गोसोखांब्ला गोखाखौ मिथिना गिखाङो आरो जानो बायो। नाथाय नोंथाङा मिथिना सोमोनांगोन दि बे सिर'था एबा महाथिथायाव गोबां देहानि थाखाय गुन गोनां फुंखा मोननो हायो। जोंनि देहायाव सिर'था एबा महाथिथाया बेमार आजार रैखाथि होनाय सक्तिखौ बांहोनायाव मदद होयो। देहायाव गोबां बिबांनि मेजेम जानायखौबो खमायना होयो सिर'था एबा महाथिथाया। दानिया आबुङै नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। डायबिटिस बेरामिनि थाखाय जोबोरैनो सिर'था एबा महाथिथाया गोनांथार खामानि होयो। सिर'था एबा महाथिथाया जोंनि देहानि थै खारथिखौ समानै लाखियो। थिग बेबादिनो सिर'था एबा महाथिथानि बिदैया जोंनि देहानि कलेस्टेरलखौ खमायना होयो। सानफ्रोमबो फुंबिलिनि आदार जायै समाव सिर'था एबा महाथिथानि बिदै लोंबाय थायोब्ला थाब बैसोआ थाङा। सिर'था एबा महाथिथाखौ सानफ्रोमबो बाहायबाय थायोब्ला थैखौ गोग्गो खालामनायजों लोगोसे थै खारथिखौबो मोजां लाखियो। मोखांनि सालमाय एबा सिथरखौ गैया खालामनायावबो मदद होयो सिर'था एबा महाथिथाया। जाय बिथांमोनाव एलार्जि, गुजुनाय, गगा मोननाय दंब्ला नोंथांमोनाबो लोंनो हागोन सिर'था एबा महाथिथानि बिदैखौ। गोबांसिन बिबांनि मोदोम बुनाय, मेगन गोजा जानाय, गगा मोननाय आरो गुबुंले हासुदैनि जेंना जादोंब्ला सिर'था एबा महाथिथाया मदद होयो। लिभारखौ मोजां लाखिनायाव सिर'था एबा महाथिथाया जोबोरैनो मदद होयो। सिर'था एबा महाथिथाया जोंनि देहानि गाज्रि टक्सिनखौ बाहेर एबा बायजो फारसे नारगारहरो। हजम जानाय बिबां, थै गैयै एसिडिटी, जरा जरा सानायफोरखौ सिर'था एबा महाथिथाया जोबोरैनो मदद होयो। देहानि रादाब फोसावगिरि बड'लेण्ड बुब्लि क'क्राझार। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।